वेलकम करो, मैं चेक करती हूँ। इधर वेलकम करो, हो चुका। देखो हो चुका। ओ नमस्ते। आया आया कि नहीं देखो। उधर देखो कैमरा में। आया? कोई नहीं आया। क्यों नहीं आ रहे बताओ। Hello. Good evening. बेलासिनि बयखौबो बरायबाय लाइभ भिडिअआव। थेंक इउ। मा खबर आब'मोन? मोजाङैनो दङ। हैप्पी बर्थडे आब' रसिता। थेंक यू सो माच संजय बसुमतारी। नीचे करो टांगे। ऐसे क्यों बैठी है तूने? Bikram Basmatari, hi Abo Suna. Good evening. Raju Brahmo, hi Abo. Sansima Demari, happy birthday Abo, thank you. Suja पढ़ो मैं नहीं पढ़ूंगी आज। Tetun Zari, hello Abo. ना Happy Rosita Sampramari. Thank you. Tetun Zari, hello Rosita. बेसेबां बैसो जाखो नों दिनैजों प्लिज? उदां बर' hi Abo, hello. दैमु ब्रह्म, hello Abo Suja, hi Suja. What is his name? ये क्या हो रहा है? हम क्यों नहीं दिख पा रहे हैं? दिख तो रहा है। नहीं ये दैमु ब्रह्म, hello Abo Suja, hi. Swr Swr मोजाङैनो नामा रसिता सिस्टार? औ मोजाङानो। Happy birthday, thank you. Dream Target, happy birthday. Thank you so much, Sanjay Basmatari. आब' नोंखौ दिनै दख'ना गाननायखाय समायदों. Okay. Thank you. Happy birthday to you, Abu Rosita. Thank you so much. Sansirang Basmatari, happy birthday. Thank you. Waiting for a guest. Sujak पढ़ो ना। कहाँ लिखा है? तुम्हें क्यों नहीं देख में आ रहा है? देखो पढ़ो सुजा। Rosenor Nursery Ma जब माओ रोसिता बिना नाव मन। क्या कहाँ गया तेरी मैसेज? क्या कहा? कहाँ पहुंच गई तू? पढ़ो कहाँ पहुंच गई मैं? पूजा ब्रह्मा हैप्पी बर्थडे अब सुना। थैंक यू। तीरुस तैमारी हैप्पी बर्थडे रोसिता संप्रमार। थैंक यू। मंजीत मसाहारी हैप्पी बर्थडे। थैंक यू। जेनी नर्सरी हैप्पी बर्थडे अब रोसिता। थैंक यू सो मच। अमृता श्रीस हैप्पी बर्थडे रोसिता। थैंक यू। नोमी गोयारी हेलो सिस नंगने वीडियो नहीं ना मजांग मनांग। थैंक यू। कानून भी ऑफिशियल। Oh my god. वाह। Oh my god. Sujata, you are sweet. Love you, Sujata. Thank you. Nis. Nis. Abo nang ma jaigani. आङो चिरांनि आगै चिरां डिस्ट्रिक्टनि। मंजित मसाहारी कमेंट ब नैया। अच्छा नहीं दिखा क्या उसका कमेंट? क्योंकि हम ऊपर उड़ चुके ना। किधर गया? कौन था? सॉरी नायगन आगै। रबिराम ब्रह्मा मा खालामदों आब'? जिरायनानै दङ आगै जोङो सानैजों। शंकर बसुमतारी हैप्पी बर्थडे टू यू आबो। थैंक यू। एसटी भाई हाय आगै हैप्पी बर्थडे। थैंक यू सो मच। सबुंसा बारो हाय आबो दासा सम मंदं
Manda mobile naina. Okay, thank you for coming. Derhaser Daimari. Happy birthday abo. Thank you. Swr nursery ma jab mao Rosita bina nauman. Huh? अच्छा ये तो पहले मा पढ़ जॉब मावो ओके जों एयरलाइनाव जॉब मावो आगे पहले पढ़ चुकी क्या? नहीं पढ़ो पढ़ते जाओ. Sanjay Boro happy birthday sister. Thank you. Niz Thank happy you, thank birthday you. abo. Thank you. और क्या हुआ? पूजा शर्मा ब्रह्मा अबुआ आंगनी SMS नाइलाया. अच्छा सॉरी नहीं देखा क्या इनका मैसेज नहीं देखा होगा. ओके What is this Rosita? क्यों नहीं देखा Udang Boro happy birthday Abu Sona. थैंक यू Jeki Boro Abu Suza Gontang Nablaya Jeba Bunga. क्या Jeba Bunga. कहाँ है अब सुजा गन्थं नाब्लेया जेबो बुङा सुजानि गन्थंखौ बहा नाब्ले नुखो आंनिफ्राय खथ' गोलावसिन सुजायानो फरायगासिनो ना सुजा क्यों नहीं कुछ बोल रही हो अच्छा मैं पढ़ रही हूँ मैं पढ़ रही हूँ दोस्तों. विपुल दैमारी हैप्पी बर्थडे टू यू रोसिता. थैंक यू सो मच होंगला बोरो हैप्पी बर्थडे टू यू. थैंक यू एलिसा बसुमतारी हाय आबो. हेलो जिनेल दैमारी हैप्पी बर्थडे MGBU. हाँ क्या होता है? नाम है ना इनका अच्छा मुझे नहीं पता कुछ भी ना. विजन बोलो हाय रोसिता. हेलो सुजाता. हेलो विजन. हाय कुकेश्वर बसुमतारी सुजाया माता सिंता नानी रोसिता. शिन्था नों शिन्था जादों दुख जैसे दिख रहा है तुझे अच्छा मैं बीमार जैसी लग रही हूँ क्या? डिउटि खालामना फैदों सुजाया ओमफ्राय आंना दायो डिउटि दङ मोनानि इसने मुझे सोने नहीं दिया. आं डिउटिनि रेडि जाखाबाय जियो लां बसुमतारी मा खबर सुजाता. मोजां मोना. नोंनिखौ नोंनि मा खबर नोंहा मा नोंहा खबर मा खबर? संजीता बरगेरी ने मैसेज डिलीट किया है तो कुछ शायद रिट्रैक्टेड किया तो कुछ नहीं दिख रहा है. सुरमीता बसुमतारी हाय आबू. हेलो बोलो रोसिता. हाय हेलो जैक्सन बोलो हैप्पी बर्थडे टू यू. रुम्पु सिक्किमनी बजुइखौ मोजां नुदों बोरो रायलाय. थैंक यू तुझे बोला सिक्किमनि नङा काठमान्डुनिसो जैक्सन बर' हैप्पी बर्थडे आबो एस मुचाहारी ब्लॉग. थैंक यू नेल्सन माबरबी दं आबो जुजा. सुजा माबोरै दं आबो सुजा मा खबर मोजां नोंनिखौ मा खबर नेल्सन. गुनिन ब्लॉग्स. अरे मेरा आँख क्या हो गया नींद आ रहा है. हैप्पी बर्थडे. थैंक यू अनंत बीती सुजा डार्लिंग यस. जम्बा ब्रह्मा हैप्पी बर्थडे टू यू डियर सिस्टर रोसिता. थैंक यू प्रोसेंसर नर्सरी मा जॉब माओ नंगसर सिस्टर मन. कौन सी जॉब करती है बताओ दोस्तों आप लोग बता दो इस बार इनको किन को पता है हम क्या करते हैं प्लीज बता दो. जों काट्रा एयारलाइनाव काट्रा एयारवेजआव जब मावाखै What is this Rosita? Which one? मा जब मावो जोङो काट्रा एयारलाइनाव जब मावाखै लाहिद बसुमतारी हाय आब' रसिता सना मानो many happy returns of the day. Thank you. आदन कहाँ पहुंच गई आप? मेरी नाक Lahid Basmatari. Hi Rosie Abu Sana. Many happy returns of the day. Hi, thank you.
Dhiru Badrit Boro, happy birthday. Thank you. Nis abu nangni railai-naikho ang jabar majang mana. Okay, सोरनिखौ सुजानिखौ ना आंनिखौ? By the way, thank you so much. 12. Good night, sister. Good Oh, night. उन्दुनोसैबो good night. 8थायावनो उन्दुनोसैबो. Bilkhang Daimari, happy birthday, Abo. Thank you. Manisha Swargiari, happy birthday to you, Abu Sana. Thank you so much. Dedsang Nazari, happy birthday, Abo. Thank you. Swr Swr, hi Sujita, hello. Sansuma Basmatari Ma Wangkri, Jaka Abu Sujata. जाथ'वाखै. ओंखाम जाथ'वाखै जोंना दासो. जोंना दाबो 5टा 5:30 6थायानो जायाखै ना सुजा. Ananta Betty, happy birthday sis. Thank you. Nijan Brahma, India o Mala Puigan. डिसेम्बराव ट्राइ खालामनो हागै नायनि मा जायोना थांनो हायो ना हाया. Sapna Nardari, happy birthday Abo. Thank you. Kalamdw Basmatari, happy birthday friend. Thank you so much. Subalal Basmatari, happy birthday Binanao Bese. Thank you. Basar Jaka Nani. कितना उम्र हुआ पूछ रहा है. उम्र नहीं पूछते लड़कियों की. Loud. Professor Nardari, Haba Jabai na Jayakai sister man. शादी हुआ क्या हम लोग पूछ रहे हैं. बता दो दोस्तों इनको हमारी शादी हुई कि नहीं हुई. लड़का ढूंढ के रखो. Alongba Laifangari, how are you sister? We are fine, thank you. आप कैसे हो? जय प्रकाश ईश्वरी सोनापुर मबरवीदंग. मोजाङैनो दङ आगैजों. Ranjit Boro, Rosita sister and Swr sister, love you too. Love you bye too. bye. Rambilas Boro, happy birthday Abuman. Thank you so much. Thank you. Thank you. Sona Boro Aga Dasa join Jadang Abo Soni Nangni birthday nama. किसका बर्थडे बोल रहा है? तो रोसिता का बर्थडे आज उसका स्पेशल डे है तो बहुत सारा विशेस दीजिएगा इसको. ब्लेसिंग्स. एक्चुअली जोङो बाहेरावबो थांनो सम गैया. सुजायाबो डिउटिनिफ्राय फैदों. ओमफ्राय आंहाबो नाइट डिउटि दङ. बाहेराव थांनो थाखाय जेबो सम गैयाना. ओमफ्राय सानबाय नोंथांमोनजोंनो दसे सावरायनोसै होननानै आरोना. बेनो बेस्ट आरो. ओमफ्राय नोंथांमोना माबोरै खबर? मा खालामनानै दं? सोर मा खालामदों? मा ओंख्रि जाखो? आबो नोंनि रायलायनायखौ आं जोबोद मोजां मोनो. थैंक यू. पीस टेबल गुडनेस. तो ये बोला है क्या मैंने? अनंत बीती, हैप्पी बर्थडे सिस. थैंक यू. बीती बसुमतारी होता है. निजम ब्रह्मा. You can also say, right? Yeah. You can also read, right? Please continue. No, you can read. No, better you can than continue. Me. No, something is going wrong. निजम ब्रह्म इंडिया माला फैगोन? आबो इजा चुका था. हम टेबल पे चले जाए क्या? It's fine. Something is wrong, सुजा. हम बंद करके वापस आए क्या? सुबालाल बसुमतारी, हैप्पी बर्थडे बिनानाव. बेसे बोसोर जाखो? ओके. बैसोखौ थाबैनो खोन्थागोन. थैंक यू सो मच फॉर बर्थडे विशेस. प्रसन्नजित नार्जारी, हाबा जाबायना जायाखै सिस्टार मोना? जों जाथ'वाखै. मोजां सेंग्रा नागिरनानै दोन सुजानो सासे आंनो सासे. अलंबार लाइफां हारि, how are you sister? We are fine, thank you so much. जय प्रकाश इस्लारि, सनाफोर माबोरै दङ? जों मोजाङैनो दङ. रंजित बर', रोसिता सिस्टर एंड सुजा सिस्टर, लव you. ये खत्म हो चुका था. रामबिलास बर', हैप्पी बर्थडे आबुमोन. थैंक यू सो मच सना बर'. आंहा दासो जइन जानो मोनदों. ओके, वेलकाम. सोरजिला बसुमतारी, न'आव माला फैगोन? डिसेम्बराव ट्राइ खालामदों. बर' बसुमतारी, हैप्पी बर्थडे टु यू. गॉड ब्लेस यू. साननायफ्रा जाफुंथों.
नोंदो लोगोसे सुजानाबो जाफुंथों thank you so much thank you happy birthday sis God bless you Raju Bosmatari thank you so much Manisha Shwargyari many happy returns of the day Abosuna I wish you all dreams come true thank I you wish your so all much dreams come true. but नहीं आ रहा है मेरा dreams true मुझे बहुत दुख लग रहा है क्यों? JB Borod, happy birthday to you. Thank you so much, JB Borod, my big boss. Rajesh Pusmatari, hello sister, hello ये hello. नहीं पढ़ा तूने? Anthony Nazari channel. माबोरै join जागोन होननाया हा बोरो join जागोन होननाया माखौ सोंखो Anthony Nazari? Rajesh Pusmatari, hello sister, hi Aden Mary. Musahari hoga side. Happy birthday, thank you so much. Keulang Basmetari, Muzang Sujata. Muzang? Demaluari, Muzange dongna, Binanaman, oh Muzangene dongo, San Sagumstra Bromo, happy birthday, dear lady. Lost of love. Thank you so much. Shormista Basmetari, Ma kalamdw Abosuna. जोङो सुजाजों आंजों रायलायगासिनो नोंथांमोनजों ना बिनोद ब्रह्म बिउटिफुल नुदों नोंसोर सानैखौबो सिस्टार थैंक यू सो मच कुलु देव हेलो आब' हेलो निज माला फैगोन आसामाव थांगोन थाबैनो थांगोन जेखि बर' टाइम फ्रि मोन आब'मोनहा जोंहा सानैनाबो डिउटि दङ सुजाया डिउटिनिफ्राय फैबाय ओमफ्राय आंना दायो नाइट डिउटि दङ दसे नोंथांजों सावरायनानै थांसै आरोना जेखि बर' सिखाओ जी मजाक क्या कौन सा मयूर आगा इधर पहुंच गए ना बेना नेपाली सिखाओ नेपाली सिख्लाखौ अच्छा मैंने उल्टा पढ़ा रुको यहाँ देखो नोटिफिकेशन पे लोगों के लाइव शुरू हो गया ब्यूटीफुल नुदों नोंसोर सानैखौबो सिस्टार थैंक यू कुलु देव हेलो आब' सना हाय निज माला फैगोन आसामाव जेखि बर' टाइम फ्रिमोन नामा आब' जोंना टाइमा दायो जों डिउटियाव थांगोन आगै दिलीप बसुमतारी नेपाली सिख्लाखौ जि मोजां नुयो आंहा थैंक यू बल सुजा थैंक यू जेनुखा बसुमतारी माबोरै दं आब' सना मोजाङैनो दङ आगै Pitor Deimari, I love you Rosita Bosona, thank you so much. Soमखोर रामसियारि बेसे गोबाव जाखो दासो आंहा बावाखै आगै फैनाया लाइभ फैनाया बावथाराखै नोंहा लेट जायाखै दे बड' सेलिब्रिटी happy birthday to you आब' thank you so much. Robert Nazari happy birthday to you आब' thank you so much Robert Nazari. Anthony channel happy birthday to you Rosita friend thank you so much Anthony Nazari channel needs गस्लाया सुहोनाय नामा आं गावनो बानायनाय आगै आर'नाइ सुयो MH Mix happy birthday HM Mix okay HM Mix wow Rosita happy birthday to you Rosita sister many returns out the day thank you so much Avia Nazari माबोरै दं सामफ्रामारि आरो सुजा मिस thank you so much जों मोजाङैनो दङ गानाक ब्रह्म happy birthday आब' Thank you so much. Bhumika Boro, happy birthday, Rosita. Thank you so much, Bhumika Boro. Bhumika. Birkhang Hazwari, hello Sonapur, hi. Puranjoy Boro, happy birthday to you, Dee. Thank you so much. Happy birthday to you, जी. केक से खेत फिर बुलाओ जी. ऐसे ही बुढ़े होते रहे. हमको इससे क्या मतलब बताओ जी. Kweshwar Basubetari मोजां आब' फोरों सुजाखौ Nanish Rosita okay thank you so much औ दे फोरोंगोन Kapil Brahmo happy birthday to you आब' thank you so much Kodam Dao Basubetari I love you Sujata love you too thank you so much happy install क्या happy install day हाँ Vivo किया खबर मोजां मोजां आब' रसितानिखौ मा बुंदोंथाय आगै Manjit Bosumataри लोगो सासेयालाय आब'मोन फारुआ एक्चुअली जोंनि लोगो नङा बियो जोंखौ नायग्रासोना ओमफ्राय बिनि खामानि बहुत थायो बिथाङा बिराद बिजि थाबैनो नुगोन र' मालाबा
Pranit Brahmo, happy birthday to you. Thank you so much. Samkar Muram Chiari, happy birthday abo. Thank you. Ni Suzaya Bobini, Suzaya Kathmandu Nepalni. Pranjit Boro, abo Rosita, Suzako Borolenau Labapa. Okay, Labagan. Surang Boro. Tangan. Surang Boro. Hello abai. Hi abo. Hi. Pranab Boro, मा खबर आब'मोन? मोजाङैनो दङ. आब' नोंसोर मा धोरोम? सुजाया हिन्दु ओमफ्राय आं ख्रिस्टियान. टीम या? क्या है? Team Z vlog. Hi to sis. Happy birthday, love from Nagaland. Thank you. Thank you, Robert Nagaland. Nazari, नोंनिया माला जागोन? बर्थडेया आब' सुजानि बर्थडे जाखांबाय last month खत्म. ओमफ्राय आङो भिडिअ बानायदोंमोनथ' सुजानि बर्थडेनि नायाखै नायाखैसै नोंसोरो नायनायासै आछे नायासै सुजानि बर्थडेनि भिडिअखौ नहीं देखा. देखो अभी जाके देखो. रॉबर्ट नर्जरी अच्छा ये हो गया. रॉबर्ट नर्जरी जाके देखो मेरा वीडियो, ठीक है. मेरे बर्थडे गालक बसुमतारी हैप्पी बर्थडे बिनानाव रसिता एंड गोजोन मोनाबिलि सुजा थैंक यू. गोजोन मोनाबिलि बोलो. गगन मोनाबिलि. इसका मतलब गुड नाइट होगा. चलो छोड़ो. Happy birthday, Rosita, Rajesh Basmantari. Thank you. Rosita है ये. Anyway. Bodo thank you. Thank you so much, Rajesh Basmantari. Bodo song. Hello, sister Rosita. Happy birthday. Thank you so much. Azila Basmantari, नोंसोरनि भिडिअखौ नायनो आं जा मोजां मोनो. Thank you so much. Nazari Joy Creation, love, birthday ni. Thank you. नों हारसिं फैगोन नामा? न'आव? हारसिं थांगोन आगैयाव. बिरखां हाजोआरि बहा दं सिस्टार? रुमावनो दङ आगै. आं दैमारि. I love you Suja. Love for you. Thank you. Bishwajit Basmantari, happy birthday to you, boss. Thank you so much. Manteshwar Boro, happy birthday, Rosi. Abo. Thank you so much. Gitanjali Brahmo, happy birthday to you, Abo. Rosita, so cute, Abo Suja. Thank you. Bolo, thank you. Thank you. Abo Busrang Dimari, Abo MB Sunahor. I'm so sorry, Busrang Dimari agay, आङो बिनिफ्राय सोनाहरनो हाया. जोंनावहाय इन्डियान फैसा थाया, काटारनि फैसासो थायो. ओके. एंटनी नर्जरी चैनल सुजा रोसिता के लिए एक नेपाली गाना गाओ तो लाइव भेट्नो. ये गाना का नाम तिमलाई भेट्नु आउँदैछु तिम्रो गाउँमा. नहीं आता मुझे ये गाना. गाना बोला कि तुमको तुम्हारी वहां जाने के लिए बोल रहा होगा वो. माया छु तिम्रो नाउँमा. गाओ. तिमलाई भेट्न आउँदैछु तिम्रो गाउँमा. मतलब इसका मीनिंग है बहुत सारा प्यार है तुम्हारे नाम पे. तुम्हें मिलने आ रही हूँ तुम्हारे गाँव पे. ओके थैंक यू. एंटनी नर्जरी ताली बजाओ सब लोग. देखो एंटनी नर्जरी मेथाइ खनबाय सुजाताया नोंनि थाखाय. बोस्रां दैमारि 2GB हरनो हाया आगै सना. Many happy returns of the day, Prasthun Brahma. Thank you so much. कहाँ गया सारे कमेंट्स? खत्म हो गया क्या? यहाँ पे ना. बाबूराम दैमारी मा खबर सिस्टर मान. मोजाङैनो दङ. नोंनि खौ. नोंनि मा खबर? बिजेन बोरो, हे सुजाता, मैं भी नेपाली भाषा जानता हूँ. अच्छा, तो नेपाली में बात करते. के छ खबर? सन्चै हुनुहुन्छ बिजेन? जेकी बोरो आङ नाइटोला आबमन गुड नाइट बेस्तो. थैंक यू. गुड नाइट. निस सुजाया बोरो रंबाय माता. औ रोंबायथ' दा सुजा. नों बर' रोंबायना? Rinku Boro, happy birthday to you, Abo. Thank you. Anthony Nazari, सुजा रोसिता के लिए. ये तो जा चुका था. फिर से एंटनी आया देखो. एंथनी नर्जरी चैनल सुजा रोसिता के लिए फिर से. अरे मैंने गा लिया. मैं गा चुकी हूँ गाना दोस्तों. नीज आबो शूटिंग लाबाई नमा. हाँ
कहाँ है? Please keep an eye. आब' shooting लाबाय नामा? माने आगै मानि shootingखौ होनदों नोङो? छुट्टी ना मा होनदों? छुट्टी ना shooting? Shooty maybe. Jayanta K.R. Swargiari. Dokhona ganna ja somaina nudang abo nangko. Oh, Thank you. कितनी खूबसूरत लग रही है ना? ड्यूटियाव थांनो रेडि जाबाय आङो. और राजेश बसुमतारी बाय बाय रोसिता एंड सुजा बाय बाय राजेश एंथोनी नर्जरी चैनल सुजा रोसिता के लिए एक नेपाली गाना गाओ तँलाई भेट्न आउँदै अरे तँलाई नहीं बोलते तिमीलाई बोलते तिमीलाई बोलते तिमीलाई. लेकिन ये गाना मुझे नहीं आता मैंने थोड़ा ही गाया. Happy birthday to you sister कामेश्वर नर्जरी. Thank you so much. बसरङ दैमारी अब एमबी सोना हो 2 GB. बोस्रां दैमारि आगै सोना हरनो हाया प्लिज जोंनाव फैसा थायाना काटारनि फैसासो थायो. बोरैथो सोगोन दे आं. देबाजीत बारो हेलो सुजा आप बहुत अच्छे हो. थैंक यू. एसपी ब्लॉग्स हाय नीज ओमा मजाङ ना मजाङ मन जाया. अमा मोनजाया गैया अमा बेयाव. दिली बसुमतारी नेपाली सिक्लाको जी मजाङ मना आङ अब थ्याङ्क यू बोलो. थ्याङ्क यू. सोना बोलो थ्याङ्क यू. अब मन आंनि कमेन्ट रिप्लाई होनानै थाखाय थ्याङ्क यू. ह्यापी बर्थडे टु यु अब रोसिता सोना मे गॉड ब्लेस यु. थ्याङ्क यू. थ्याङ्क यू. थ्याङ्क यू. You interesting vlogging. Love you guys and wish you a very happy birthday. Thank you. Thank you so much. Gansrang Kamsrang Basmatari. Kamsrang Basmatari. Hello Abosona. Ha ha ha. Ha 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 lagupur. Lagupur ha ha. Live video आ रहा है. Birkhang Brahma. Happy birthday Abu Lucky. Thank you so much. आगै Lucky. Be unlimited. Bobini madam आ आङो चिरां डिस्ट्रिक्ट आसामनि सुजाताया काठमान्डु नेपालनि. एंथोनी नर्जरी चैनल सुजा रोसिता के लिए एक नेपाली गाना गाओ. अरे मैंने गाया आपने नहीं देखा एंथोनी नर्जरी. ठीक है. दूसरा गाऊंगी अब दूसरा गाना रिकमेंड करो. Pranjay boy अब सुजाताखौ लाबोफाबो न'आव फैबा. ओके लांगोन. क्या बोली लेके आऊंगी चेतन बरो. Happy birthday, best of luck. Thank you so much. SSB blog wish you happy birthday. Thank you. Needs abo ang kunduli serial 9 sweet. Love you abo Sona. Good night. Good night. Serial 9 is it? Serial important है हाँ. Okay. रोसिता की तरह. प्रदीप कुमार ब्रह्मा. रोसिता I love you. Love you too. Nomalkha Daimari, happy birthday. Thank you so much. Brinta Basti, happy Basmatari. Happy birthday Sona Jeblab Isra Ang Agan from Hipazaputang. Thank you so much for these blessings. मुझे ना ये शॉर्टकट पढ़ने में दिक्कत होती है. हाँ. क्योंकि मुझे प्रॉपर जैसे कि स्पेलिंग पूरा फुल लिखते हो तो समझ में आता है लेकिन ये जो आधा जैसे हम लोग लिखते हैं ना तो इस वजह से मुझे मुश्किल होती है पढ़ने में. प्रॉपर इंग्लिश ही समझ कर पढ़ पाती हूँ. जयंता बोरो हैप्पी बर्थडे टू यू राशि मे गॉड ब्लेस यू. थैंक यू. Sagam Sir Brahma, lots of respect for you all. Thank you so much. Aronald, good night Abo. Good night. Untunasibo dang tanasibo. Ranjali Goyari, happy birthday Abo Rosita. Thank you so much. Jayanti Boro Ang Sanjay Basmatari, happy birthday Angni sweet Sona. Thank you so much. एंथोनी नर्जरी फिर से यही है नहीं देख रहा है यार. सुजा रोसिता के लिए एक नेपाली गाना गाओ तँलाई भेट्न आउँदैछु म तिम्रो गाउँमा ये गाना गाओ प्लीज. मेरा कमेंट नहीं देख रहा है यार. नहीं मैंने आपकी कमेंट 5-6 बार देख चुकी हूँ और मैंने गाना भी गा लिया है. फिर भी एक बार आपके लिए रिपीट करती हूँ.
माया नै माया छ तिम्रो नाउँमा तिमलाई भेट्न आउँदैछु तिम्रो गाउँमा Okay, ये thank नहीं आते you. मुझे नहीं आती Anthony ना बात करो हाँ बिरन बेटे को मेरे को बाथू बसमतारी हैप्पी बर्थडे Thank you. पबित बसमतारी गॉड ब्लेस यू Thank you so much. सुमेल नर्जरी गुस्लाखौ नेनावी नेनानै दङ नेनानै लाबोफा दङ लाबोगोन Okay Samuel Narzari एबाजित बारो आदा जेम्स आबा लाइभ हालाय होबाय बाय मारहित जाया आदा जेम्स ना नायबिनी Okay नो आं जेम्सनि ब्लगाव थांनोसै नायहैदो आगै थांदो एरा गेमिं बडो मारबुइ दं आबो मोजाङैनो दङ आगै Yun, my love is overflowing for you guys. Love you guys. Love Thank you, you love so you, love much, you. Yun. Manjeet Bosmatari, I love you, darling. Bolo, Thank you love to you bolo. too Julie Queen, happy birthday. May God bless you, Rosie. Thank you Umair Khan, Alik. Chee, what is this always? fake होते हैं ये सब Anila Basmatari, happy birthday. Thank you so much Vinod Brahma, Nepalni Ang Nangko Majang Mana, Hanaiko Barwi Hana Sister Man. अच्छा नेपाल में आं नोंखौ मोजां कैसे बोलते हैं नेपाली में वो बोलो मलाई तिमी धेरै मन पर्छ ऐसे बोलते हैं दिदी बसमतारी नेपाली सुजा अबको बोडोल्यान्ड याव लाकी तानाङ गुवर अबरोसी Okay विमल बोरो ओइली की गर्नु भएको छ भात कति बजे खानुहुन्छ अहिले हामी लाइभमा छौँ अनि खाना अब एकछिनपछि खाने यहाँ कति बज्यो यहाँ 6:12 भयो एकछिनपछि खाने तपाईँले खानुभयो विमल बसराङ दैमारी ह्याप्पी बरी happy birthday okay thank you आङ दुई मारी आई लभ यु सुजाता थ्याङ्क यू आङ दुई मारी आगन दुई मारी मेबी धोनी राम लुकिङ भेरी ब्युटिफुल थ्याङ्क यू बोलो thank you so much thank you उमेश बसुमतारी हेलो हाई रोसिता एन्ड सुजा ह्याप्पी बर्थडे हेलो thank you भूमिता बोरो आबु नंगा फेमिली आओ स्वर स्वर दं जोंनि फेमिलियाव दायो बर्तमान मामि आरो बाबा ओमफ्राय आंथ' काटाराव दंफैयो नालाय ओमफ्राय दायो मामिजों बाबाजों सानैजोंल' दङ पी स्वर्गीयारी सुजाको माउजी बैदी नुडंजा जोमतामना नाइकाया एसएमएस हो नाइको मुझे माउजी बोला बदतमीज माउजी के जैसे दिख रहा है ऐसे तुम बोलो तो मैं ध्यान से पढ़ना पड़ता है ना समझ में नहीं आता मुझे नर्जरी हैप्पी बर्थडे फ्रेंड आंग अरुणाचल प्रदेश निप्राई थैंक यू जेखाई खोबाई प्रोडक्शन सरनी बर्थडे आबो किसकी बर्थडे बता दो इसकी मंजिल बसमतारी हा लोगों पर हंस रहे हैं तुम हंसो ऐसे मुझे नहीं हंसना लक्ष्मण बसमतारी हेलो सिस्टर खोबोरा माबादी मजां नंगनी खबर पवित्र बोडोसा हैप्पी बर्थडे आबो लव फ्रॉम बोडोलैंड थैंक यू मुइखम बोरो हाय मैम नंखुसो लाना लानांगौ जाखो रोसिता सुना सुजाको लेना है कि मुझे लेना है पूछ रही है तुम डिसाइड करो डिसाइड खालामदो सोरखौ लागोन ना डिसाइड खालामदो कहाँ पहुंची मैं भूल जाती सुनजीब दैमारी मोजां ना खबरफ्रा सिस्टार औ मोजाङानो दङ आगै युन हेलो आबो माबोरै दङ मोजाङैनो दं निजोम ब्रह्मा चिरांनि बबे जायगानि बबे गामिनि नों चिरां बबे गामिनि आं गामिखौ उनाव खोन्थागोन आगै न'आव थांबा देखायगोन र' बसुमतारी मोहा हैप्पी बर्थडे टू यू आबो थैंक यू सो मच इन्डियन देसी बय गोसो थानाय गैयाब्ला आं नोंखौ हाबा खालामगौमोन रोसी एन्ड गभर्नमेन्ट जब माव आई एम 26 years old
Okay, thank you so much. Jatumna basmatari muitha wangkri jana lubui akri nama. Lubaidah, buna nga mo itang kriko. Yun daba goram tar nama abu khataraw. Isi kumbay agay kataraw da ye guruma. Isi kumbay. Ramina Vlogs. Hello sis, I'm also watching. Thank you so much for Thank watching. you. Ervar Nursery. Happy birthday Abu to you sis. Thank you so much. Gaya. Idhar gaya. Happy birthday to you sis. Swr Gahami Dwidan flight. Okay, thank you so much. Okay, Swamkar Ramchahari, Borleni Bihamja Ma Ankri Janai Dohai Sano. तुम दोपहर को क्या सब्जी खाया बोडल ने भी हमसे बोल रहे थे मैंने दोपहर को खाया था चिकन. आपने क्या खाया? मैंने बस चिकन खाया ना. ओके Today I didn't ड्यूटियों get से जाना पड़े सुजाया मैं ड्यूटी में थी तो वहाँ पे ब्रेकफास्ट में था ब्रेड चिकन और उसके बाद क्या था चाय कुछ तो था. ओके हम टेबल पे जाए क्या तुम्हें प्रॉब्लम हो रहा है Can you catch please? Don't you feel sorry about me? समकराम शियारी बोडल ने भी हमसे ओके हो चुका है ना Rabiram Brahma Nang Sarko Iswara Jeblaba Jeblaba. Thank you so much. Thank you. Ranjit Vlogs. Hello abo ang Musulpurniफ्राय नायदों. Thank you so much आगे Musulpurniफ्राय नायनायनि थाखाय. Remina Vlogs. Happy birthday to you sister. Thank you so much. Jungle Basmatari माबोरै सना जों मोजाङैनो दङ आगै. दैथुन Dev Brahma. Happy birthday dear Rosita sister. Thank you so much. Arona, I love you Suja. Thank you. Sanjay Basmatari, happy birthday sister. Thank you so much. दैथुन Dev Brahma. Hello Suja sister, how are you? Hello, मैं ठीक हूँ. आप कैसे हो? दिल्ली बसुमतारी कमेन्टखौ नाया माथो आब' आंनिखौ दिल्ली बसुमतारी आगै सरि नोंनि कमेन्टखौ नायाखैबा सानसुमा बर' happy birthday आब' thank you so much सानसुनि नार्जारि thank you सुजा बट लेट कमेन्ट थांदों नोंसिनाव ओके मैंने लेट नहीं पड़ी. नहीं नहीं लेट मेरे गया लेट पड़ा क्या बताओ? कमेन्ट लेट गया बोल रहा है चेतन बर' MJ नि गर्लफ्रेन्डआ मा सुजाया sorry sis for asking okay you can ask no problem सोंनायनि थाखाय जेबो नङा thank you उनाव मिथिगोन ना सोरनि गर्लफ्रेन्ड okay कस्तो छ ठीक छ राम्रो छ विश्वजित बस्नु राम्रो छ नि ठीक छ okay love you too सानैबो मा okay thank you जंगल बसुमतारी सुजा आं नोंखौ फसायो सना thank you बोलो Thank you. पसंद करता है वो तुझे अच्छा thank you. कुवेश्वर बसुमतारी नोंलाय नेपालनि रोंखायोना नामा रसिता आं रोङा नेपालनि आं टटेल 7 लेंगुवेज रोंगौ ओमफ्राय 7टा भाषा रोंगौ ओमफ्राय आं नेपालिखौ रोङा जयन्त बर' happy birthday to you Rosi may God bless you thank you so much Tapan Borguyari hello Suza nang mahani sister Suza where are you from Nepal Kathmandu yes okay Tapan Borguyari Umesh Basmatari, love you Rosita, love you too, Dilly Basmatari, Monty Milamon Poranchu, Batao, Mo Pani. धन्यवाद मन पराइदिनु भएकोमा दिलीप बसुमतारी love plus सन्जीव दैमारी ओंखाम जाखांबाय नामा सिस्टार जाखाङाखै आगैमोन नोंथांमोनजों रायज्लायखांनायनि उनाव जागोन ना आकाश ब्रह्म सुजा I love you Thank you आकाश सरजिला बर' happy birthday आब' thank you so much सन्जय बसुमतारी आब' सुजा नों आब' रसितानि थाखाय मोनसे नेपाली सं खन कान्ची रे गाना गावोला दे दो मेरी साथी कहाँ है दे दो मेरी साथी बे सॉन्गखौ खना हो प्लीज अब सुजा गाओ मेरे लिए गाना कांची रे ये नहीं आता तुझे मेरे साथ रुक जाना जा दिल तोड़ के और इतना है मुझे आप लोगों ने जो भी गाना बोले मुझे कोई लिरिक्स नहीं आता
Sansima Basmutari, happy birthday to you. Thank you so much. Umar Khan, Mati Milai. Gandali Khan उसने. Sanjeev Deimari, God bless you. क्या? ये मत पढ़ो. वही तो बोला मैंने. Rahul Creation, happy birthday to you, Abo. Thank you so much. Omar Ilkar, Deimari, Sujata, very sweet Bodo language. Thank you so much. Thank you. Mipal Nazari, happy birthday to you. Thank you so much. Sholung Gaming. Gaming. Hi Gaming. Hi Abo nung mabri dong. Ang mazangin dong agay. Sankang Nazari, happy birthday Abo Rosita. Thank you so much. Two question, huh? Two queens are always lovable. Thank you so much. Anthony Nazari, Virat le suhideng comment na konseba kalam tipini. Okay. Glib chupya poidang de. Sarang Goyari blog, happy birthday to you, dear sister. Thank you so much. Is Boro Aize Sujata ma khobor? Virat mojang nangnikho ma khobor. Pigeon Boro. नेपाल भी इंडिया अच्छा रिश्ता है, बोडोलैंड नेपाल दोस्ती है. हाँ जी हाँ बहुत जी. अच्छे दोस्त थे. बहुत अच्छी दोस्त है. सुजा पढ़ो, मेरी फोन आ रहा है घर से. Okay. But दोस्तों, I'm expecting call from someone. He is not calling me. Gamsang Basumatari. Hello Abu Sona. Hello. Hi. Saulang Gaming. Hello Abu Angni message ko mana Live video nuasui. dong bro. Aga sorry, message ko nuwa kay Susan nga binikaw. Mr. Brahma, happy birthday. Thank you so much. Anthony Nursery, 20-minute gaham laya suhi na. हाँ? Okay. 20 बहुत minutes. दुख लगा क्या आपको? हाँ दुख लगा इनको. सॉरी, लेकिन हमने पढ़ा था ना, हमने सब मैसेज पढ़ी थी. मैंने गाना भी गाया था, आपने नहीं सुना होगा. एंथोनी नर्सरी. सुना. पी स्वर्गीय जे की बोरो खताराओ बोरोमा ऐसे खोमाया कोई नाम अब मन. Kataraw gurumay si खमायबाय सेप्टेम्बरनिफ्राय दायो खमायबाथाय सुजा आंनो बाहेरायाव थांगासिनो थांसै भिडिअ बानायनो. ओमफ्राय गावसोरा दाना आंनि भिडिअखौ नायनो मोजांखौनो मोनला ना सुजा. दाख्लैबो जों एथ' गोजान थांनानै एक्सप्लर खालामहैदोंमोन. भिडिअखौनो मोजां मोनासै दा आं मिथिला मा प्रब्लेम जादों. कमेन्टआव लिरना खोन्थाहरनो हागोन नोंथांमोना ना. Karabes blog, happy birthday. Thank you so much. Gamsrang Basmatari Wangkham Jabai Nama Abaman. जायाखै आगै जायाखै दायो जोंना 6थाल'सो जादों दायो जागोन. अरुण बसमतारी, हैप्पी बर्थडे रोसिता जी. लाइव में आ करके बताने के लिए थैंक यू. और सुजा को भी थैंक्स. मुझे आप लोगों की ब्लेसिंग्स चाहिए थे, इसीलिए थैंक यू सो मच. और हमारे पास इतना टाइम नहीं था कि हम बाहर जाके सेलिब्रेट करें. इससे अच्छा मैं आप लोगों के साथ लाइव में आके करना ही सही लगा. थैंक यू सो मच फॉर ज्वाइनिंग. Anil K.R. Brahma, happy birthday to you, Rosita. God bless you ever. Also to Suja, thank you so much. Jituraj Brahma, happy birthday, Abo. Thank you. Saulang Gaming, Abo nang angne SMS ko nuwa nama gajri manbay. Sorry आगे sorry. मैसेज क्यों नहीं देखा इनका? कहाँ मैंने पढ़ तो रही थी. As boro Aija Sujata Nabafi. Nang Bafi. Okay, फैगोन सुजाबो फैगोन. Swarang Goyari blog, happy birthday to you. I love you, Joro Rosita. Thank you. Karabis blog Rosita and Ang Jangba Laga Jati. Okay. Meeting Dai Mary, beautiful sister. Thank you so much. Pramod Nursery, hello Dan. Thank you. Hi. Gasrang Basmatari, Abu Nangni video kam Alafigan Jaya Anko. Thank you so much. Sarang he. Suzani, Sumkar Brahmo, Suzani Vieb Dumna Via sister, Suzani Vieb Kotabin Kantano. Very Kantatwana Suza. P. Swargiyari Jabaidi Jomtabna Porai Kaya. Oh, Nungavan Munagida, Zingun Karuna Migonas, Night Hababashnaya. Sarang ST JJKK. Sarang ST NJK. Sarang ST कैसे
सरंगस्ती हो अच्छा कैसे हो ठीक हो आप कैसे हो बिने बसुमतारी बेसे बोसोर जाखो बैसोखौ खोन्थाथ'आ गेस खालामदो बेसेबां बैसो जाखो नायनानै ना सुसा माहि ब्रह्म सानखां नार्जारि न'आव माला फैगोन सिस्टार आङो न'आव डिसेम्बराव ट्राइ खालामदों आगै ओमफ्राय थांनो हायो ना हाया नायनि आरोना माहि बर' स्वरनिखौ नायबाव नायबावनो जाखो आदा जेम्सआबो लाइभआव दङ अके नोंनि गोसो आगै नों सोरनिखौ नायनो गोसो सोरखौ मोजां मोनो नायबानो जाबाय मिजिन बर' हाय नाबा ब्लग एसएमएस हरबाबो माथो रिप्लाइ खालामा नोंलाय रसिता सरि आगै आं रिप्लाइ खालामगासिनो लासै लासै ना फिसमाक बर' मा खबर आब' मोजां रिपालि नार्जारि माबोरै खबरफोरा बिनानावमोन मोजाङैनो दङ सन्जिब दैमारि मा मिशन मोन सिस्टार आङो ख्रिस्टियान ओमफ्राय आङो केथलिक ख्रिस्टियान सुजाते हिन्दु आमेल बसुमतारी हापि बार्थडे बिनानाव नोंसोरा सानैजों बिदिनो खुसियै थाबाय था थेंक इउ स' माच जों बिदिनो थाबाय थागोन हाय बिलं फ्रम पुर फेमिलि हेल' मानस बसुमतारी खबरा थिगानो दङ ना आब'मोन नोंस्रा मोजाङैनो दङ आगै जेबि राइडार हेल' सुजा बागुरुम्बा गिफ्ट गाओ प्लिज बागुरुम्बा गाना गाने के लिए बोल रहा है बागुरुम्बा मेथाइखौ सुजाया रोंथ'वा सुजाया माबाखौसो रोंगौ बर' सिखोला होननायखौसो रोंगौ महेश बसुमतारी खबरा थिगानो मोजाङैनो दङ जेबि राइडार I belongs from Swr family आब' हाम्बानि रानि दुबाइयाव थायोमोन अच्छा आं मिथिया आगै सोर बियो रस्तम बसुमतारी happy birthday thank you so much Sumaji Musahari happy birthday to you Abu God bless you thank you so much Sibisha Basumatari happy birthday Abu thank you so much Jersey M vlog happy birthday thank you so much Mizing Boro happy birthday thank you so much Gamiaris Singra happy birthday Abu thank you so much Binay Basumatari बेसे बोसोर जाखो सिस्टार आङो बैसोखौ खोन्थाथ'ला आगै पिसवर्गियारि हाय मावजिया उनथिंजायसो थांबाय माथो मावजि आच्छा फैगोन र' फैफिनगोन र' क्रेजि बर' हाय बायद' हेल' जबल नार्जारि आंनि कमेन्टखौ नायथारा सरि आगै जबल नार्जारि नायगासिनो लासै लासै चेतन बर' गुड नाइट सिस्टार फ्रम बाक्सा गुड नाइट रुबल स्वर्गियारि happy birthday to you sister thank you so much जलेश्वर हाखाहारि आयौ आं खोनाफेराखै हाखाहारि happy birthday thank you so much जिरजिमिया राभा हाय आगैमोन हेलो आर केरी very nice thank you so much Big Yulang wish you a very happy birthday Rosita thank you so much Big Yulang Jagdish Boro happy birthday thank you so much Crazy Boro thank you so much Binay Basumatari thank आंनिखौ नायाबो आब' आगै सना नायगासिनो लासै लासै Crazy Boro हाय आब' খবর मोजां হাই কি খবৰ বৰ আচ্ছা Crazy Boro মই ভালে আছো বৰ্তমান তোমাৰ খবৰটো কোৱাচোন কেনেকৈ আছা Big Yulang once again I'm joined you live thank you welcome back Shankar Brahmo Suzana BF दंना गैया sister please reply okay Suzani BF उनाव खोन्थागोन आगै उनाव मिथिगोन Suzani BF दंना गैया ना Shankar Brahmo Tebgang Basumatari Music video खालामगोन सानै हिर' सासे ला okay so much लाबोगोन थाबैनो ना न'आव थांना फैग्रोनि न' मेथाइनि रेडि गैया Somsri Basumatari happy birthday sister thank you so much boss बिदिनो happy enjoy थाबाय था thank you so much Dipen Boro hello hi Shulungami hello abo hi abo Teblang Basumatari Suzaya Boro सेंग्राजों जुलि जागोन नामा
Mukul Nazari, hello Abu Rosita and Suja Mabray dong. Mozangini dong, wishing you a very happy birthday. Thank you so much, Agay. Shulungaming Abo, Nung Dama Hai Dongo, Suna, Anga Katarao, Angi Rum Singodunga, Gay Dosinu no Ducho Tangangodungo. Deimalu MB. Deimalu. Hi Abo, Dasir Angha. Okay, welcome Agay Deimalu. Zazi and Blog, happy birthday, sister. Thank you so much. Arkeri, hi. Hi, Manas YouTube, Mahani, Apo nanga. Anga Chirang district ni agay. Needs Telugu movie ko lagan. Telugu movie dayo wedara birat gorom katarao. Esi October ni unaw na inina dayo buhut gorom sana dongo. Olongbar mix YouTuber, habo like that. Thank you so much. Time is everything. Love you, Bazay Sujata. Bazay, bolo thank you. Thank you. Nadani Narzari, wishing you many more candles to blow. Thank you so much, Namal Kar Jaimari. Thank you for response, Rosita Sujata. Love you. Thank you so much. God bless you. Thank you. RZ Vlog, happy birthday to you, Abo. Thank you so much, Binud Brahma. I love both of you them very, very much. Rosita will now get married. Oh my god. In Assam or in another state, sister, happy birthday to you. Assam, obviously Assam, Binud Brahma. Sanjib Basmatari, Angni brothers, fathers, Janla, Fui, sis, Udalguria. Okay, Sanjib Demari, Mablatai. Ang try kalamgon de. Jarzi M vlog, good night, sister Mon, thank you, good night. Deimalu Shorgyari, Sanaibo moti thar. Acha? Moti nudeng, camera khatiyaw फैनायखाय. Lover boy. Serang Lover boy ne, Labra boys. Acha. Serang Basmitari, ma ओंख्रि जाखो आब' जाथ'वाखै जोङो KTM राइडै बर' सेलारिखौ बेसेबां मोनोब्रा सेलारिखौ खोन्थाथ'नो हाला उनाव खोन्थागोन दे जाफुंसार नार्जारि हेल' आब' हाय मानास YouTuber आंनो सुजाखौ नांगौमोन from मानास सुजाखौ बोरै मोनबावनो आगै ट्राइ खालामदो दे सोरां बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब' जाथ'वाखै आगै सलुं गामि आब' आं नों बादि समायना हिन्जाव मांगा मोनगोन मोना हो आब' सना मानो मोना जानो आगै जोंफोरखौनो समायना होनबाय बेसेबां समायना मानसिफोर दङ हरेश्वर बरगयारी हाय मा जालायखो जेबो जायाखै आगै बिजेन बर' सुजाताया उन्दुनो ओंखारबाय नामा औ उन्दुनो ओंखारदों टाइम जायाखैमोन डिउटियाव थांनायनि जाथ'वाखै आगै जोंना टाइमा दाबो जाफुंसार नार्जारि आब' दसेब्लाबो टाइम दिहुननानै नायबाय थायो आब' आं नोंनि भिडिअखौ थेंक इउ स' माच जाफुंसार बसुमतारी आगै नार्जारि आगै नार्जारि ब्रादार हेल' सिस्टार हाय हरेश्वर बरगयारि नोंहा डिउटियाव खैथानिफ्राय जायो सानफ्रोमबो फ्रि लाइफ स्टाइल जोङो आंना डिउटिया दायो नाइट डिउटि ओमफ्राय 10थानिफ्राय जागोन दायो जोंना खैथा जाखो सुजा टाइमा सुजा जोंनि टाइम खैथा जाखो आंहा डिउटियाव खैथायाव जाखो आंना टाइम है 6:34 ल' जादों ओमफ्राय डिउटिया 10थानिफ्राय दे 9थायाव ओंखारलांगोन आं बेनिफ्राय हरेश्वर बरगयारि इंगित नार्जारि चिरां मा गामिनि आब' चिरां आङो उनाव खोन्थागोन आगै गामिखौ अके फैलाव नार्जारि आब' अबाव जा बाब आब'आ जा समायना बा नुखादों दिनै सानैखौबो थेंक इउ स' माच हरेश्वर बरगयारि नोंनो मोजांले जारौ थेंक इउ स' माच बस गुड नाइट बाय कल मेरा काम है मैं सो रही बाय Okay, thank you so much for joining to us. Umesh Basumatari, Angbo Catholic, Chirang Bizni, Rosita. Thank you so much
for your information. Demalu Sanju Saraina. I like you, Sujata. Thank you. Nursery Shoal. Crazy Soul Okay. BMN. Abo Mala Faigan. Borderlandaw. थाबैनो थांगोन आगै थांबा आं खोन्थागोन okay The Ramchiari Blogs Abu Abuhani. आं चिरां डिस्ट्रिक्टनि आगै सोरां बसुमतारी आब' दा मा खालामदों Saraga Basmatari Abu Dama Kalamna. जिरायनानै नोंथांमोनजों भिडिअआव सावरायदों दसे ना अरुण बसुमतारी हाय रोसिता और सुजा आप Hi. दोनों की दोस्ती में आप लोग कितना हैप्पी है प्लीज दोनों का ऊपर करो राय शेयर कीजिएगा हमारा राय शेयर करो हम कितने झगड़ते भी है ना लेकिन दोस्ती में झगड़ा होना चाहिए लेकिन दोस्ती टूटनी नहीं चाहिए ना सानजिब दैमारि खोमसि जाबाय लाइट हो सिस्टार खोमसि जाबाय जोंना लाइटआ मोनसे गाज्रि जानानै दङ संजीव दैमारि खोमसि जाबाय लाइट हा सिस्टर कैसे अंधेरा हो गया क्या नहीं बोला अंधेरा हो गया बोल के हम काले हो गए संजीव ना दैमारि खोमसि जाबाय अके जोंना लाइटआनो उल्था जादोंहाय ओंखायनो बिदि जादों खोमा नार्जारि ब्रादार मा ओंख्रि जाखो जाथ'वाखै आगै दायो जागोन र' हेल' आब' आंहा दासो अके रानसायबिर बसुमतारी सुजा I love you okay जाफुंसार नार्जारि आब' आं नोंसिनि फंबाय जागौमोन थेंक इउ स माच आगै आंना फंबाय गैखाया जानो हागोन दे फैलाव नार्जारि नोंसोरजों दाबो मोजाङैनो नामा आब' नोंसिनिजों दाबो मोना जायाखै जाथ'वाखै आगै नार्जारि ब्रादार देनां न'आव फैबा बिजनियाव बेरायनो फै दे सिस्टार अके थुलुंगा बसुमतारी हाय आदा सना अच्छा अच्छा हम आधा हो गए view vlogs hi sister how are you doing today we are doing good thank you so much how about you D and Basmatari hi abo hi rockstar ma boro abo माने आं बुजियासै दैमालु सारायना Sujata I'm flying with you love thank you so much माथो कमेन्टआनो गैला नोंस्रा उन्दुनो ओंखारबाय नोंथांमोना उन्दुनो ओंखारबाय नामा बोर oh my god क्या नाम है बे आब' नों दा अफाय दङ आङो काटाराव दङ आगै बोर आंनि आगै आं फरायनो हायासै नोंनि नामखौ रकस्टार मा खबर मोजां हेमराज ब्लग हाय आब' दा नोंसोरनाव खैथा जाखो टाइमा सुजा टाइमा 6:38 जाबायनो बिजेन बर' जोंनि इन्डिया टाइमाव 9:08 मिनिट्स जाबाय आगै अके सानजिब दैमारि 2027 आव अर्डिनेशन जागोन फैथार दे आब' उदालगुरियाव फारिसाव अके आगै थेंक इउ स माच आंना उदालगुरियाव मेरला लोगोफोर दङ जाफुंसार नार्जारि 143 2 शिवाजी उगले हाय गर्ल्स हाय डेबी Happy birthday to you, Abo. May God bless you. Thank you so much. Continue to bless you. Thank you. Thulunga Basumatari, Ma Wankri Jaka Abu Suna. Jathwakai, income Jathwakai. Hadat Brahma, Swarni, happy birthday, Abo. Angni, happy birthday, Agai. Susmita Masahari. Hello, sister. Good evening. Good evening. Very good evening. Masahari. शिवाजी उगले कहाँ से है आप मैं आसाम से हूँ ये नेपाल से है मोनजोय नहीं ये व्यू ब्लॉग्स मोनजोय कछारी हाय सिस्टर गोजोन मोनाबिलि व्यू ब्लॉग्स हैप्पी बर्थडे रोसिता लव फ्रॉम चिरांग Thank you so much, Shirang boy. Abo. Pungsar Nazari, Abo Ang KG video Naina Sui, the Dinwe by good night. Okay, bye-bye, good night. War Angni Kho. Oh, नहीं समझ सकते. Oh, name यार Swr Angni Cross Jagan. अच्छा, Swr Angni Cross Jagan इनका नेम है. Okay, okay, आगे.
Border Border good night abo marwidang. Moजाङैनो dं आगै. Sulung gaming abo nang mase sumaina. Thank you so much. Tumpak Rosita. Angni cross. Oh, name ya Swr cross jalan ada. अच्छा ये तो पढ़ लिया. Border good night abo marwidang solong gaming abo nang mase sumaina. Thank you so much. Daimalu sara niya my crush Sujata moti भगवान. मोटी नङा सुजाताखौ. मुझे मोटी बोलने को. मोटी P नंथारा. Moto Vlogs 077 new subscriber. Thank you so much. Welcome to my YouTube channel. Welcome to Rosita Sompumari vlog. Bodo work. Happy birthday, P Moto Vlogs. Like done. Thank you so much. Hadad Brahma da kalamdw. दायो जिरायनानै नोंथांमोनजों सावरायगासिनो दङ. Vinod Brahma, take care, love you too. I eat now. Bye, good night. See. Good night, Vinod Brahma. Shivaji Ugle, eat well. विनोद. शिवाजी उगले. कहाँ से हो आप? मैं नेपाल से हूँ और ये इंडिया से है शिवाजी. ये पूछ चुका था ना. रॉकस्टार आबो नोयो फुइबा सुजाको लाबगन नाम. लाबगन सुजाको. शिवाजी उगले नेपाल का मेरा दोस्त है, एक दीपक नाम था उसका. अच्छा. थुलुंगा बसुमतारी गुड नाइट आबो सुना. आधा सुना. आधा सुना. अरे हम आधा दिख रहे हैं. लगता है मुझे ये भाई साहब को मैसेज किया था, मुझे आ रहा है. दोनों को ज्वाइन कर रखा होगा. उमेश बसुमतारी खतारियाओ दा थी टाइम या बेसे बांग. 7टा जानसै आगै 7टा जानसै. 9 त जाबै दा. ह? जोंनियाव 9 त जाबै. नोंसोरना 9 जाबाय. सुलुंगामि आब' नों मासे मोजां. थेंक इउ सो माच. इयुन गुमैया माबादि आब'मोन? गुमै गैथ'आ, आगै नागिरनानै दोननो हागोन दे. गुमै माबोरै दङ सुजा? जायान्ताकिया सोरगियारि मा खबर आब' मोजां आगै? सुस्मिता मुसाहारि happy birthday sister, may God bless you. Thank you so much. जाफुंसार नार्जारि sorry आब' जिके लिरनाया के जि जादों. sorry it's okay आगै, it's okay. दिलीप बसुमतारी hi नानी hi. Santosh Karji happy birthday. Thank you so much Santosh Karji. Ranjali Goyari so beautiful Abu Sujata, love you too, love you. Jayanta Kia Shorgyari, hello. Hi Jayanta Shorgyari, I think you are from Dubai. How you? बर क्या था उसका नाम भूल गई मैं. Swr Angni Cross Dagun. I am from Kokrajas Bismuri. Okay, आं क'क्राझाराव मालाबा थांगोन र'. Adina Arti Vlog आब' नोंखौ लाइभआव नायबो लुबैबाय. आच्छा आं न'आव थांबा नोंस्रानाव आलासि जाहैगोन दे थाबिथा. अन्जलिनि हाबायाव नुलायनायल' नाजाव. गाहानो हाबा जाहैबाय थाबनो. ओमफ्राय आङो न'आव थांबा थांगोन नोंस्रानाव आलासि जाहैनो दे. पि ब्रह्मा मोजां दे. कहाँ पे मोजां? ओके. सुजा मुंजोय कछारी. सुजा आपको बहुत खूबसूरत दिख रहा है. थैंक यू. सुजा है खूबसूरत. मिक्स बॉय एमबी हाय दीदी फर्स्ट कमेंट. ब्रह्मपुत्र लैथो नायहैना दासो फैदों. मा मेंसोबाय दासो डाटा खुलिनायाव नोंनि लाइभ फैदों दि. मा ओंख्रि जाखो दामायनि फर्स्ट कमेन्ट दीदी. ओंखाम जाथ'वाखै आगै सना मिक्स बय. ब्रह्मपुत्र दैखौ मानो नायहैखो? मा जादों ब्रह्मपुत्र दैयावलाय? हादोद ब्रह्म सुजा बिउटिफुल खा नों. सन्जीब दैमारि काटाराव ख्रिस्टियान दं ना गैया? बुहुद दङ ख्रिस्टियानफोर. मानो काटारनि हादरनि मानसिफोर, थागिबि मानसिफोर नङा आरो गुबुन हादरनिफ्राय थाफैनाय मानसिफोरा बुहुद ख्रिस्टियानफोर दं. जेरै केरेलियानफोर, फिलिपिनो हादरनि, ओमफ्राय साउथ आफ्रिकानि बुहुद मानसिफोर दङ बेयाव. बिसोरो गासिबो ख्रिस्टियान. दे हासार अफिसियेल मा ओंख्रि आब' बिदिबा आदा जेम्स जों हाबा जामारसै. सोर बुंदों आगै आदा जेम्सजों हाबा जागोन होननानै? जेम्सना हाबा जासिगोन, हिनजाव नायहैबाय.
Jayanta Kiyar Shorgeri Durga Puja naय नामा आब' Durga Puja बेयाव जाया आगै Durga Pujaया ओमफ्राय जोंहा छुट्टि मोननाय नङा आं आगोलनि भिडिअ खोन्थाबायना काटाराव बहुत गिदिर फेस्टिभेल जानो फैगासिनो होननानै FIFA वर्ल्ड कापनि बायदि नोंथांमोना आंजों लोगोसे थाबाय था आङो देखायलांबाय थागोन काटाराव मा जालांबाय थायोना शिवाजी आप जॉब करते हो या स्टूडेंट हो ऑब्वियसली हम इस उम्र में जो भी करेंगे शिवाजी आप स्टूडेंट होने का उम्र तो जा चुके हैं दैमालु सरनिया सानैबो क्यूट मथि-मथिखा सुजाया गाबनोसै मथि होनबा बिलिफां दैमारि आब'खौ बुजिनो गोरों नुथारो थेंक इउ सो माच आगै रकस्टार सुजाबो बर' रायलायबाय माथो आब' सुजाया बर' रायलायोथ' सुजा रायलायलाय बर'नि बुं Yes. बर'नि बुंलाय आदामोन बाजैमोन आदामोन बाजैमोन लोगोफोर गुमै भी तो आते हैं तुझे रायजाफोर गुमैफोर गुमैमोन माबोरै दङ खबरा माबोरै दं मा खबरा बिलिफां दैमारि आब'खौ थेंक इउ सो माच दिलीप बसुमतारी मा ओंख्रि जाखो नानि ओंखाम जाथ'वाखै आगै जोङो गुवार फैसालियाव मासि मोजां नाम कैसे गुवार आप दोनों फैसालियाव मैम Where is मैम my where love is my love Paruma? for मैम हम दोनों ठीक है पारू भी ठीक है लेकिन उनका काम है तो अभी वो बिजी है हाँ पारू बहुत बिजी है बिरदा मुसाहारी हैप्पी बर्थडे डियर जनथानी बिरदाव आं ओके थेंक इउ सो माच ज्योतिष बर' बिराद मोजां नुखायो आब' नोंखौ थेंक इउ सो माच अक्रम मुसाहारी हैप्पी बर्थडे आब' थेंक इउ सो माच जयंता कियार स्वर्गियारि जोंहानाव आलासि जानो फै आब' अबे जायगायाव आगै नोंस्रानि गामिया चिन क्या है चिन बसनीत हेलो सिस्टर हाउ आर यू फ्रॉम नेपाल हेलो के छ खबर चिन नेपाल से वाव वेलकम टू रोसिता को चैनल मा वेलकम छ आदिना स्वागत छ आर्टि ब्लग लिडियाया बहा दङ आब' लिडियाया बङाइगावआव दङ रायजोबारियाव सोंनाया लिडियाजों नोङो रायजाखागोन लिडिया को भी जानते हाँ ये मेरी गांव से है बारबी क्वीन थैंक यू सो मच युन बिजेन बर' नोंसोरनि लाइभआव 1 आवर जाबाय थैंक यू सो मच लावद्रायबाय नामा आगै बिजेन हादोर ब्रह्म मा ओंख्रि जाखो आब' ओंखाम जाथ'वाखै आगै दैलु बसुमतारी गुड नाइट साबेन्द्र बसुमतारी हैप्पी बर्थडे डियर सिस्टर थैंक यू सो मच अलंबार हाजवारी आब'आ मा ओंख्रिखौ बांसिन जानो मोजां मोनो बुंनांला आं मा ओंख्रिखौ जानो मोजां मोनो गासिबो बर'नि डिशेसफोरखौ जानो मोजां मोनजोबो अनला खारि साम' सबाय मैथा अमा खांख्राइ अनला मेवा गासिबो बर'नि ओंख्रिखौ जानो गोथाव मोनजोबो दैमालु हादोर ब्रह्म नों बबेनि आब' आङो चिरां डिस्ट्रिक्टनि आगै हारेश्वर बरगयारि हैप्पी बर्थडे लाभ यू थैंक यू सो मच बिलिफां दैमारि आब' बेसे एज जाखो बैसोखौ सोंनाङा आगै रायजोबारियाव मिथिबायना मिक्स बय एमबि दा नोंसोरो ओमफ्राय हलिडे हदायबो लाइभ खामो नामा ओमफ्राय नोंसोरो बाहानि दंमोन जा मोजां खोनायो दिदि नोंसोरनि भइसखौ थेंक इउ सो माच आगै जोङो ट्राइ खालामगोन सानफ्रोमबो लाइभ फैनो थाखाय मानो होनबा आंना बे सप्ताया फुरा नाइट डिउटि दङ ओंखायनो आङो बार्थडेबाबो सेलिब्रेट खालामनो थांनो हायाखै दैमालु शरनिया I like your moti girl thank you so much who is moti girl Birsarang Islari hi Rosita abo love from Bishwanath Gopur thank you so much Anthony Nursery channel I am back day बर' मेथाइखौनो खनदो अके सुजाया गैथ'आ र' आं सुजाखौ खननो थिनगोन एन्टनि नार्जारि सानजिब दैमारि लाइभ हो सिस फेस्टिभेलखौ नायथारगोन दे अके जोङो फेस्टिभेलाव ना आगै सानजिब दैमारि लाइभ होनो माने जोङो बाहेरायाव ओंखारलांबा जोङो वाइफाइजोंसो सलायो नालाय ओमफ्राय बाहेरायाव ओंखारलांबाथाय जोंना वाइफाइ बन्द जायोना बेखायनो लाइभ होनो हागोन ना हाया जिखुनु आं भिडिअ बानायनानै लाबोनानै हगारबाय थागोन अके Abo top
जि आब' आंबो गुबुन कान्ट्रियाव जब मावनो गोसो दंमोन आगै सना ट्राइ खालामबानो हागोन दे आंबो बहुद ट्राइ खालामनानैसो फैदों मिजिं बसुमतारी आंहा दासो आब' सुजाखौ बर' दख'ना गाननो माला आब' लाभ फ्रम क'क्राझार अके आगै आं न'आव थांबा बुरजा दख'ना लाबोगोन सुजानोबो होगोन दायो आंनाव दख'ना बारा गैया ओंखायनो आं बेखौनो गानबाय थायोना मिजिं बसुमतारी अके आगै आदिना आर्टि ब्लग रायनो हायो बि गथ'आ आंखौ थाबि रायजोबारियाव हा केपसिकामखौ फिशजों कुकिं जायो दा आब'नोमोन जोङो संनानै जाया आगै जोंना संखानायसो फैयो ओमफ्राय जोंना नाया बांसिन फ्रायसो फैयो बेयावनि नाया बिराद मोनामो सागरनि नाया मिथिबायना बिरदाव 26 ब्लग हाय आब' हाय एन्टनि नार्जारि चेनेल क्रिसमासाव फैथारलै जमा पिकनिक जागोन जोंहा औहाय औ एन्टनि नार्जारि आं पिकनिक जानो जि गोसोखा बिराद गोबाव जाबाय पिकनिक मोनजायैया दायो आङो ट्राइ खालामगासिनो क्रिसमासाव थांनो थाखाय अके एन्टनि नार्जारि निर्मल ब्रह्म हाय रसिता हाउ आर यु आं फाइन थेंक यू सो माच निर्मल ब्रह्म बिरदाव 26 ब्लग हाय आब' हाय बिदिन्था बसुमतारी बिनानाव बिराद मोजां मोनो नोंसोरखौ आं थेंक यू सो माच नार्जारि मेलोडियास हैप्पी बर्थडे थैंक यू सो मच सेफनी कोर्स एसे कहाँ गया सेफ कोर्सनि एसे नलेज दंबा खिन्थाहरदा आब' नार्जारि मेलोडियास आगै आं सेफनि कर्सखौ मिथिया जेरै कास्टमार सार्भिस बेफोरनि जुदि सोंनो गोसोबा सोंनो हागोन मानो होनबा आं कास्टमार सार्भिस बेकग्राउन्डनिफ्राय नालाय हस्पिटालिटि आलासि सिबियारिफोर जोङो ओंखायनो आङो सेफनिखौ मिथिया आगै हादोर ब्रह्म ओमफ्राय नाथाय नोङो ट्रेनिं लानो हागोन ट्रेनिं लानो गोसोबा ना हादोर ब्रह्म गुड नाइट आब' गुड नाइट गुवार फैसालियाव बिराद मोजां मोनदों आं नोंथांनि नामखौ गुवार फैसालियाव हाप्पि बार्थडे आब' एक्चुअलि आं मिथियाखैमोन मेम गुड नाइट थेंक यू सो माच गुवार फैसालियाव गुड नाइट गुवार अखोरां फैसालियाव गामिं हाय नम्र सिंह बसुमतारी बिराद मोजां नाम माथो नम्र सिंह बसुमतारी गुदुनायाव आर'नाइ लाना रायलायनाया जोबोद मोजां नुदों हाथाइ रिजि रिजि थेंक यू सो माच आगै डेभिड I am okay abo Suza speaks body language better than me love अच्छा thank you Adi Daddy थैंक यू तारीफ करने के लिए David एंटोनी नर्जरी दासो थाब रिप्लाई होदों उन्होंने कहा गाना गाओ फिर से एंटोनी नर्जरी कौन सी गाना गाए बोरो का बोला बोरो का मिजिं बसुमतारी आब' सुजाखौ एसे बर' रायलाय होदे प्लीज ओके सुजा बात करो बर' में मिक्स बॉय यू मिजिं बसुमतारी चाहते हैं कि आप बर' में बात करें मा खबर लोगोफोर खुलुमबाय मिक्स ओंखाम जाबायना जायाखै ओंखाम जाबायना जायाखै मिजिं बसुमतारी ओंखाम जाबायना जायाखै कमेन्टआव खोन्थाहरफिन मिक्स बय एमबि दिदि आंनि फेभरेट कालार आंनि फेभरेट कालारा मैथा बिबार ये है ओमफ्राय ग्रीन किसका फेवरेट कलर होता है मेरा है ना मैथा बिबार ने लिपस्टिक मैथा बिबार नेल कलर वो मैथा बिबार मुझे इतना लाल लिपस्टिक नहीं पसंद हाँ दोस्तों आई डोंट लाइक रेड इट्स नॉट रेड इट्स मैथा बिबार शट योर माउथ इट्स लाइक रेड ओके आजै बर' आब' सुजाताखौ बर'खौनो फोरोंबाय था अके इदार सुजाताखौ बर'नि फोरोंबाय था आजै बर' अब सुजुताइबा बर'खौ फरायनो रोंनो माथो रोङोथ' ठीक है मैं पढ़ती हूँ तुझे भी बोरो पढ़ना आता है अच्छा भाई साहब अभी तक है हाय राइजन बरो हैप्पी बर्थडे टू यू मेनी हैप्पी रिटर्न्स ऑफ द डे मैडम थैंक यू सो मच थैंक यू
कुक बोरो हैप्पी बर्थडे बोला है विश कर दो Thank you so much. Thank you so much. Ansuma blogger good night Abu Suna love you Suja good Thank night you. love you too sweet dreams Binudhar Basmatari Anga Dasa Som Mandang Abuman Welcome to welcome live to video. Rosita live Binudhar Robert Nursery Katarni Goslaya Laba Pangan Abu Nang Kepse Bang Naya Okay, आ गई Robert बस नर्सरी ओ खिला बगंदे. Saulang Gaming Hai Abu Noau Fuiba Janghano Fui De Alasi Jano Thank you so much invite खालामनायनि थाखाय थांगोन दे. Meeting Basmatari Jakhang Bai Abu Dasa Okay. Jayanta KR Swargiari Abu pink color ni Dokunaya Ja Somaigan Nangko Okay, ang no थांबा लाबोगोन. Okay, ang no थांबा लाबोगोन आगे दे. Anthony Nursery Channel Assam पर जल्दी आ जाओ सुजा Christmas पर Okay. We'll try ठीक है Trying, still trying. Nursery Melody सी सुजा teaches नेपाली too ठीक है खाना खानु भयो मतलब खाना खाया आपने बाबू आपने खाया है तो बोलो हाँ खा लिया नहीं खाया तो बोलो नहीं खाया अभी तक मेरा ड्यूटी है ठीक है हाय अब मोन मा खबर मोजां खबरा मोजाङानो दं मोजां रिमा नर्जरी स्क्रीन को गुवार खालाम सिस्टर अच्छा स्क्रीन छोटा हुआ क्या हमारा मुझे पता चल रहा हाँ ये तो हो रहा है सच में फुइसाली बसमतरी अबु रोसिता अबु सुजा हाँ फुइसाली हाउ आर यू कैसे हो कनक राम चियारी रोसिता लुक ब्यूटीफुल ट्रेडिशनल बोडो ड्रेस सच्ची ना बहुत खूबसूरत लग रही हो थैंक यू बेर सॉन्ग इज लैरी हैप्पी बर्थडे टू यू रोसिता बो थैंक यू सो मच हादत ब्रह्मा सुजा माय फ्रॉम Kokrajhar beautiful girls too thank you so much thank you Blossom Biti good night Blossom Biti मतलब बसमतरी बसमतरी मानेश्वर बारे वंखम जाखंग बाई नाम सुजा रोसिता अब जाथवा के आ गई उमेश बसमतरी नंगसरनी पेमेंट या 70-80,000 जाया नी अच्छा गेस कर लिया उन लोगों ने बताओ दोस्तों कुछ नो कमेंट रुको इतना हिल क्यों रही हो तुम मेरे हाथें ऐसी हो रही है यूं देयर आर आपको देखकर डर रही है देयर आर मेनी स्टार्स but two are कहाँ गया मैं पढ़ूंगी ना छोड़ यून there are many stars but two are moon and sun brightly shining thank you so much Yoon कौन को मून बनाए कौन को सन बनाए ये भी बता दीजिए इसने फिर से मिक्स वापस बॉय एमबी जी मुजंग मनबे आंग दीदी नंगनी फेवरेट कलर आजहा मामानी ज सेम उम्मा दीदी आरा अबो सर सेनी फेवरेट कलर ख खन्था हले प्लीज नोंनि फेवरेट कलरा सुजा Eric Grosjean hi from France hello Eric from Qatar संजय वसुमता सुजा कैसे हो मैं ठीक हूँ संजय आप कैसे हो सोनजीप दैमारी बोरो ने ड्रेस गानहाना बेराई ह वैद्य सुजा सिस्टर को दखना गैयालै आगै जोंनाव दायो बारा इसकी साइज नहीं होती मुझे न'आव थांबासो लाबोगोन दखना पहनाखि घुमाओ बोला अच्छा नर्सरी मेलोडियस का लिए कस्तो छ का लिया कस्तो छ का लिया खा लिया अच्छा खा लिया ठीक छ तिमीलाई कस्तो छ तपाईलाई कस्तो छ नर्सरी मेलोडियस कनक रामचारी सुजा भेरी इम्प्रूवमेंट बोडो लैंग्वेज गुड सुजा थैंक यू अच्छा हुआ है थैंक यू हुई साली बसुमतारी मजांग आबो सोनामन थैंक यू मानेश्वर बोडो आबो सुजा बोडोलिन नाव माब्ला फैगोन आं न'आव थांबा लांफागोन आगै Jayanta Kher Swargiari good night Abomon sweet dream bye bye good night sweet dream you too
Fuisali Basumatari Ang Nangstini video ko Nang Baita Abu Sunapur Singani Praina. Thank you. हमारी वीडियो देखते रहते हैं वाला. अच्छा, thank you so much Fuisali. Saulang Gaming Abu Ang Nang Sarbaidi Smart खौसो नांगौमोन. Okay, मोनगोन आगै नागिरबानो. स्मार्ट लड़की चाहिए उसको. अच्छा, हमारी तरह. दैमालू सरन हम स्मार्ट है क्या? दैमालु सरनिया सुजाखौ मानो थाखाय बे जोनोमाव खाफाब्ला थानांबाय. खाफालबो थानांबाय सुजाखौ मोननो थाखाय. अच्छा, तुझे मिलने के लिए नसीब भी होना पड़ेगा. Yes. कुछ भी बोलो. रीमा नर्जरी, थैंक यू फिर भी दैमालू इतना बोलने के लिए. रीमा नर्जरी माँ वंखरवी सिस्टर. ओंखाम जाथ'वाखै आगै. चिकेनानो जागोन खोमा जोंना. चिकेनानो जाबाय थाखायो. दाउ बेदर. Eric Grosjean, you are beautiful. Thank you so you. much, Eric. Sona Boro Wangkam Jakangna join Japui Fingo Welcome once again. Abumanam. Once again, Welcome back to Rosita's live. Bijit Srang Narzari Mithai Khonde Sanwi गाना गाने बोल रहा है. कौन सी गीत सुनोगे? कौन सी गाना गाओ? Minjing Basmatari, very very thank to your Bodo language love from Kokrajar Gosaigan. Thank you. Anthony Narzari, good night Suja and Rosita, have a sweet dreams. Bye bye. Good night, have a sweet dream Anthony Narzari. See you. Bye bye. Prasthum Brahma Sase Nalai YouTube channel Gaya गई YouTube channel नहीं है. Kanakram Shiari, Rosita and Suja always leave body pair to look very interesting. Thank you so much. Kanak. Fuisali Basmatari, welcome Abu Sunafar Bidina Olaina Tabaita Abuma. Thank you. Thank you. Samkhor Brahma Sujata Kada MJ na posai by Ang. Thank you. Thank you. क्या बोली? MJ के लिए पसंद किया तुझे. अच्छा. Fuisali Basmatari, Rangsar Sanwini, Mini Naiko, Majang Mantara, Ang Aboman, Abo Suja, Abo Rosita. Thank you so much. Thank you. Khonsri Vidi, hello Didi. Hello Khonsri. Bikram Basmatari, good night Suja and Rosita. Good night Bikram Basmatari. Khonsri Bidi, love you Didi, Suja and Rosita from Gopur. Thank you, love you. आपको भी बहुत सारा Khonsri Basmatari. दैमालू सरनिया, हम तुमको पाने के लिए ट्राई करेंगे. ओके ट्राई कीजिए. ट्राई करना गलत बात नहीं है. रुई रूप नर्सरी, हेलो दीदी. हेलो. Saolong Gaming, Ro Dui Abo Sunaman, Ang James Jong, those live Tangni. Okay. Close. Those here close. Ro Dui Abo Sunaman, Ang James Jong, those live Tangni. Okay. थाङाखै थां. Kanagram Sherry. Rosita and Shuja, one my question. Not answer in who is highest hottest city of Qatar. हाँ? अच्छा, सिटी ऑफ कतर, हॉटेस्ट सिटी ऑफ कतर. मैंने पहले भी लाइव में बोला था कि ये कंट्री ही मतलब गर्मी वाला है, गर्म है इसमें ज्यादा, क्योंकि ज्यादातर मंथ गर्मी जाता है यहाँ पे. तो हम ऐसा नहीं बोल सकते कौन सी सिटी गर्म है, कौन सी वो है. जहाँ पे भी धूप मिलेगा वहीं पे गर्म है, बाहर निकलते गर्मी है यहाँ पे. बट अगर छाव वगैरह मिल गया तो थोड़ा नॉर्मल रहता है. थोड़ा. Good night. Good night, Rosie and Sujadi. Good night, Sona Buro. Omes Bosumutari नोंसोरनि पेमेन्ट बिदिबा 1 लाख नि बारानि नङा आगै. सोर बुंदों? एथबां बुरजा नङा. रेडिअ नार्जारि, good night आगै.
Constri Basumatari, आप दोनों बहुत cute हो दीदी. Thank you so Thank much. you. Faisali Basumatari, bye. आपको सोना पर good night. Good night. Bye, Faisali. Devanam Brahma, good night. Sani Kobo, thank you so much. Good night. मैथा खावब्लिट vlog आबो मा खालामदों जोङो जिरायनानै नोंथांमोनजों vlogआव रायलायगासिनो लाइभआव रायलायगासिनो ना मा ओंख्रि जाखो ओंखाम जाथ'वाखै आगै मैथा खावब्लिट कसम बरो सुजा सिस्टर मैं आपको बहुत बहुत प्यारी लगता हूँ ओके थैंक यू अलंबा रामसियारी नोंनि भिडिअ नायबाय थायो थैंक यू सो मच आगै डेभिड I am. Abu, when you come back home, then I will send Akhuni Nagadali for you both. Okay, Akhuni, you will send for me. Thank you so much. Akhuni Naga ka ek dish है, special dish और चटनी बनते हैं उससे. Thank you. सोरनि क्रास जागोन आं आब' नोंसोर सानैबो बेसेबां years जाखो बैसोखौनो सोंलायबाय नोंहा आगै मैथा खावब्लिट vlog subscribe खालामना होदो आब'आ अननानै अके रायजोफोर मैथा खावब्लिटनि vlogखौबो subscribe खालामना होदो दे मनेश्वर बर' दासो आदा जेम्स लाइभखौ दोनबाय दा थांबा बहा मोनबावगोन आं नायखानोसै फैबाय आब' मोनाव आच्छा आदा जेम्सआ vlogखौ लाइभखौ दोनबाय अके मनेश्वर बर' मिजिं बर' खोना बलरामसियारि your honorable hobby in your university. Thank you so much. Rimal Nazari, Rosita, are you Christian? Please tell me. Yes, Rimal Nazari, I'm Christian. Monica Nazari, Abo Suzaya MZनि ZF मार नामा जों ओरैनो लोगो बायदि रायलायो आरोना सुजाजों एमजे ओमफ्राय जिएफ नामा बेखौ आङो दायो बुंनो हाया एमजेआथ' आंनि फिसौला जायो नालाय ओमफ्राय बिदिनो आंजों मालाबा रायलायनायखाय ओमफ्राय सुजाजोंबो रायलायो लोगो हिसाबै आरोना मैथा खावब्लिट vlog अबेनि नोंसोर आब' आङो चिरां डिस्ट्रिक्टनि आगै ओमफ्राय सुजाताया नेपालनि आरबि बड'लेण्डआव माला फैगोन ट्राइ खालामगासिनो डिसेम्बराव थांनो थाखाय आगै आरबि खनस्रि बसुमतारी जोंहा दादानो लाबोनोसै सानैखौबो आब' नोंस्रा सानैखौबो जोंहा दादा सानै दंखायो सना आब' थैंक यू सो मच सुजाजों आंजों बिजावजालि जानोसै होमबा इनकी खनस्रि बसुमतारी के 2 भाई है तो हम दोनों को लेके जा रहे हैं हम एक ही घर में जा रहे हैं ठीक है थैंक यू सो मच खनस्रि बसुमतारी क्या है इल्लू सिंह विश यू ए वेरी हैप्पी बर्थडे गॉड ब्लेस यू गर्ल घर आ जाओ जल्दी जितना जल्दी हो सके रोसिता को मैं भेज रही हूँ ठीक है थैंक यू मैथा खावब्लिट vlog आंनि चैनलखौबो सब्सक्राइब खालामना होनो खोन्थालाय आब'मोन प्लिज अके मैथा खाव रायजोफोर आगैमोन नोंथांमोन बयबो मैथा खावब्लिटनि आगै मैथा खावब्लिटनि vlogखौबो सब्सक्राइब खालामनानै हो जेरै आंखौ सापर्ट खालामदों ना दैमालु सारानिया रोसिता एंड सुजा दोनों को किसी का नजर ना लगे थैंक यू सो मच कहाँ गया बिरदाव 26 ब्लॉग्स आबो मा ओंख्रि जाखो हो आबो जाथ'वाखैलै आगै खानाग्राम शियारी अपने घर छुट्टी को कब आओगी मैं क्रिसमस में दिसंबर में जाने के लिए बहुत ट्राई कर रही हूँ पपिनार नार्जारी मा ओंख्रि फ्रेन्ड ओंखाम जाथ'वाखै मोनथिया रैरुब नार्जारी नोंसोर इन्डियानि टपेस्ट इउटुबारखौ मोनथियोना आं मिथिया आगै सोर इन्डियानि टपेस्ट इउटुबारा टिंकु ब्रह्म आब' सना थैंक यू मिजिं बर' हैप्पी बर्थडे आब' थैंक यू राजेन बर' आब' नोंसोरनि फेभरेट ओंख्रिया मा व्हाट इज योर फेभरेट कारि सुजा Yeah. Fried aloo. सुजाना फ्राइड आलू ओमफ्राय आं दा गासिबो बर'नि डिशेस जेसेबां बर'नि इसका फेवरेट मैं बताऊं उमा बेदर उमा करती है कब किया मैंने रोज खा गया बैम्बू शूट विद उमा बेदर ऐसे करती है
ज़्यादा ही ऊपर नहीं चली गई आप मैडम। पढ़ो आगे सुना सुजा। Okay. Birdao 26 vlogs. Happy birthday to you, Abo. Thank you so much नोंथांमोना आंखौ बर्थडेआव इसिबां विश खालामनायनि थाखाय आरो आंनि थाखाय इसिबां टाइम होनायनि थाखाय thank you so Anjali Boro. much. Hi sister, मा खबर? Thank you so much. मोजाङैनो Hello, दङ। मोजां नुदों नोंनिखौ मा खबर? Kanakram Shari, Rosita belongs from BTC, Suza belongs from Nepal. Good nation combination. Thank you so much, Manishwar Poro. Abuman, good night. Sweet dreams. See you again next time. Thank See you, you. Manishwar. Good night, Manishwar. Sweet dreams. Umes Bosmetari. Okay, mitibai bitiba nangsani. Payment ko acha mari bitike concept Bosmetari mozangai tha bosanibo. Okay, K Bosmetari wishing you a very happy birthday, Rosita. God bless you, Suja. And thank you. Thank आपको भी you, बहुत सारा K. blessings मिले Bosmetari. God से. Thank you so much. ओमफ्राय नोंथांमोना आंखौ बर्थडेनि इसिबां ब्लेसिंस हरनायनि थाखाय नाथाय दुखु जादों माने आं जाय मानसिनिफ्राय एक्सपेक्ट खालामदों बिथाङा दासिमबो विश खालामाखै कलबो खालामाखै मिथिया मा जाखो 15 आगस्टनिफ्रायनो कल गैया माब्रै दं बिथाङा जेबो मिथिया स' नोंथांमोना आंखौ विश खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच खनाग्राम शियारी क्या कैसे हो सुजा कुछ बोला ठीक हूँ आप कैसे हो खाना कुलदीप 4K मा खबर सिस्टार मोजां आगैमोन दैमालु सिस्टार सुजाता गुड नाइट हैव ए स्वीट ड्रीम्स बाय मिस यू सुजा मोटी थैंक यू सो मच जो मोटी बोला दोस्त बताओ मैं मोटी हूँ नोंथांमोना उन्दुनो थांजोबसिगोन खोमा मैं खाना नहीं खाऊंगी आरबी रसि नोंना मा डिमिनेशन बाय द वे आई एम आल्सो क्रिस्टियान बाप्टिस्ट ओके आगै आरबी आङो कैथलिक धोरोमनि ना आजै नार्जारी हेल' आब' सना हाय शालुं गामिं आब' सनामोन आं फैफिनबाय आं जेम्स जेम्सआ आंनि कमेन्टखौ नायाखै स' सरि जेम्स गिटाराफसे मानो नायाखैबा नोंनि कमेन्टखौ बिथाङा Shulungaming, sorry from James Kitarafsi, okay? Kanagram Seri, how many times to complete journey Assam to Qatar in by air? इसका मतलब क्या हुआ? How many times to complete journey Assam to Qatar? Okay, timing सोंदों खोमा Assam to Qatar. Actually जोंनि गुवाहाटीनिफ्राय Qatar direct flight गैया आगै. कलकातानिफ्राय फैनांगोन नङाबा दिल्लीनिफ्राय कलकाता बा दिल्लीनिफ्राय 4 hours 50 minutes लायो काटारा अके फ्लाइटआव खानाग्राम सियारि अप्रुभ ब्रह्मा मा ओंख्रि जाखो आब' रस प्लिज रिप्लाइ ओंखाम जाथ'वाखै आगै दाबो जोङो आर बसुमतारी दे सिस्टार नोंसोर जाब्ला जेब्लायबो खुसि थानो हाथों थेंक इउ सो माच आगै अजय नार्जारी आब' बिब' बिनानाव नामा नोंसोर आब' सनामोन बिमा सासेनि नङा नाथाय बिब' बिनानावानो आरो बेयाव जोङो बर' फिसा ओइ माहाय थायो नोंखो आब' आङो काटाराव दङ आगै काटाराव सलुं गेमिं काटारा मा कान्ट्रियाव गोग्लैयो आब' काटारानो गावनो कान्ट्रि बियो बिराद फिसा हादर नाथाय बियो ओरैबायदि डिसिप्लिन ओरैबायदि फिसा हादर आरो बियो ओमफ्राय धोनि हादर बिराद माहाजोन बिसिनि हादराव थाव ओंखारो पेट्रल डिजेल गेस बायदिसिना आरोना थ' बियो आराबिक कान्ट्रि मिथिबायना आगै रिमाल नार्जारी रसिता रानी नोंनि भ्लगखौ नायनो मोजां मोनो आं थेंक इउ स' माच मानसिफ्रा उन्दुनो थांसिगोन खोमा 86 ल'सै आरो कमेन्टबो बुहुत खम फैबाय थांनांसिगोन खोमा सुजाना मानो होनबा जोंबो आंनाबो डिउटि दङ थुलुमनि बर' हाय निउ सापर्ट थेंक इउ स' माच सुजन नार्जारी सिस्टारा माला थांफिनखो काटाराव आं काटारावनो दङ फैनायनिफ्रायनो बेयावनो दङ आं जेरावबो थाङाखैना आगै रन्जिला गयारी रन्जालि गयारी न'आव फैबा जोंनाव आलासि जानो फै आब' सना अमा नारजि अनला दाउ जाहोगोन आं थिगसे मैथा
मैथा खांख्राइबो मोनजागोन आब' सुजाताखौबो लाबोफा अके सागै सना नोंनि ओंख्रिखौ खोनानानै खुदै ओंखारसिगोन रसिताना खुदै ओंखारसिगोन आर बसुमतारी आंखौ आगै जानाय नङा सिस्टार अके आर बसुमतारी सुमि बसुमतारी हाय आब' हाय कानाक बसुमतारी how to feel fly continue 8 hours by how to feel सुजा बताओ It feels amazing. yes amazing and amazing नींद आएगी बहुत ज़्यादा मिस बसुमतारी 1 year-आव बेसेबां days छुट्टी मोनो नोंसोरनिया रसिता 1 year-आव सुजा कितना होगा 1 year में हमारा लीव 1 year में 30 days अभी 21 days छुट्टी अच्छा ओके छुट्टिया बर्तमान जोङो 21 days मोनो ओमफ्राय बहुत थाबैनो जोङो मास मोनथाम मोनब्रैजोंनो खनसे मोननो थांगासिनो दङ बेखौबो आं उनाव खोन्थागोन मारै बियो पसिबल आरोना बेखौ आं उनाव खोन्थागोन सावलुं गामिं आब' नोंनि नाम्बारखौ हरना आगै आंनि नाम्बाराव कल फैया बियो इन्टारनेसनेल नाम्बार नालाय ओमफ्राय आंनाव माबाफोर इम्पर्टेन्ट मेसेज खालामनो गोसोबा फेसबुक नङाबा इन्स्टाग्रामाव हरनो हागोन आं जेब्लायबो फेसबुक इन्स्टाग्रामनि मेसेजफोरखौ रिप्लाइ खालामखायो अके आगै कुलदीप 4K गान खनदो दे सिस्टार मेथाइ खननो एनार्जि गैला आजै नार्जारि आब' बे आब' सासेखौ एसे रायलायनो होना आब'ना प्लिज सानैबो आंनि आब' सना ओके तुम थोड़ा बात करो अच्छा इधर से करो सुमी बसुमतारी से पकड़ सुमी बसुमतारी आबो आं नोंसोर सानैखौ जोबोद मोजां नंखायो so interesting थार आब'पि थैंक यू गोजांदोंहाय गोजांदोंना एसी टेम्पारेचर खमायबाय बहुत ठंड लग रही ज्योतिष बरो नंनि भिडिअखौ नायनो बिराद मोजां मोनो आबो थैंक यू सलामान बसुमतारी मा ओंख्रि जाखो आबो ओंखाम जाथ'वाखै आगै सुजन नार्जारी आबो सुजाता सिसको गान खन हलाई प्लीज आबो गाना गाहो सुजा कौन सी बर'नि खनदो दे सुजा कौन सी गाना आप बोलो कहाँ पहुंची मैं वेयर आई वाज बोरो की गाना तक Jita outing FA blog. Hi sis, जाखांबायनाम ओहो जायाखै आगै जाथ'वाखै सालुं गामिं आब' आंहा लन्डननि सासे गार्लफ्रेन्ड दङ आं इंलिसखौनो रोंजोबा लन्डननि गार्लफ्रेन्ड बर' नंगौना नङा बियो आगै जानला मोनला फोथायलाबायनाङा दै मानसिफोरखौ Mix boy MB ओंखाम जाखांना नायफिनबावबे दीदी नोंसिनि लाइफखौ ओमफ्राय दीदी आबो क्रिस्टियान सना आगै सना मिक्स बय वेलकाम बैक once again रिमाल नार्जारी आं उन्दुनायसि sweet sister Dita to the good night good night bye bye Dr. Sanjeev Sujata I love you baby thank you Nothing village vlog abo nangni video naina majang mana sampramba nangni video gadang horbana naya abo sona thank you so much thank you NK I love you bolo thank you so much Sujan Narzari dalmi simit abo dalmi simit जों गाना गाओ बोला गाओ मुझे लिरिक्स नहीं आता आते हैं ना अरे मेरा वॉइस भी अच्छा नहीं है दोस्तों गाओ ना Dalmiya Simenjang Ambuja Simenjang Black Tiger Simenjang Prasthala Building ni Kutia Jal Hubayang nang goसोखौ Hubayang nang goसोखौ sona Wow, Suzanne, बर' मेथाइ. Oh, talent. Talent.
नहीं आता मुझे इतना, फिर भी गा दिया। बताओ दोस्तों। इल्लू सिंह क्रिसमस आओ फैगोन ना आबो जबो थांगोन जोंनावबो आलुबो थांगोन। Okay. Arbus Materi, wow, Susaya Mate Boroni. Hojam Tarbai. tarbai. Hayu to Susaya Boroni. Kilang Bosmatari, Daba Zayaki Nama, Zayakili Aga in Aiden Nani Zainasi. Suza, made a duty hazel the Kalo, Jana Parina. आकाश ब्रह्मा नेपाली गर्ल्स हो बटर क्या होता है बटर Better Hoka. अच्छा थैंक यू सुजन नर्जरी दी खुन्नु सुजाता सेज कनको Kun by to Suzata Metako. Sumi Bosmatari like Dan and Oriben and Circle support Kalamkan Abo and Circle. Okay, thank you so much. Omes Bosmatari, okay. जिनिया 03 months Timona Rosi. Okay, thank you so much. Arun Bosmatari, happy birthday. Thank you so much for birthday wishes. बिना ब्रह्मा नंगसरकु जो थाने नुबाजा मजांग नंक आंगवीमन Thank you so much. Buron Lebsak, I finally found my dream. That is you, Rosita. Oh my Thank you so much. Thank you. Kanak Ramchiari, Katarao, Da, Soma, Bevese, Ban, Jakha, Rosita ji. सातथा 21 जाबाय आगै दोननांसिगोन आंहाबो डिउटियाव दङनो आं डिउटिनि थाखायसो रेडि जादों ओमफ्राय ओंखाम जानानै थांनोसै ओंखाम उखैबाय मैया हराव ओंखाम जानायल' ना सुजां अशोक रामचियारी सानविखबो समायना नुखादों थेंक इउ सो माच सालामान बसुमतारी काटारनि जायगाया माबादि आब' काटारनि जायगाया ओरैबायदि मोजां आं देखायगासिनो सानफ्रोमबो भिडिअआव नोंथाङा जुदि नुवाखैबा नायहैनो हागोन आंनि भिडिअफोरखौ बेयाव आंनि काटारनि गासिबो जायगाफ्रा होनाय दङ लासै लासै नायहैबाय थाबानो जाबाय ना बुद्धेश्वर Happy birthday to you Abos Klad Dirnai. Thank you so much Agiman for my lovely birthday wishes. Thank you. Billy Pang busy. Good night Abu Kokrajani Prai. Thank you so much. Good night mixed boy. जोंहा मामायाबो नायफायो दिदि okay नोंसिनि लाइभखौ आब' एसेखौ सोंदों दा बर' नंगौना सासेखौ सोंदों दा बर' नंगौना नङा होननानै दिदि खिथाहरलाय प्लिज मामायाबो नायफादों okay mixed बड' बयनि मामा वेलकाम रसिता समफ्रामारिनि लाइव वीडियोआव ओमफ्राय सुजा बताओ इनकी मम्मी जानना चाहते हैं कि तुम बोरो है कि नहीं अच्छा नहीं मैं बोरो नहीं हूँ मैं नेपाली हूँ सुजाया इन्डियानि नङा बियो नेपालनिसो ओमफ्राय आंजों थानानै बर'नि एसे रोंबाय आरोना बेनोसै मिक्स बय एमबी नि मम्मी थैंक you so much thank you SB official happy birthday thank you so much SB official सुजन नर्जरी जा स्वीट का अबो नंगसे सुई सानवी निबा voice आजा मजां मना आं thank you खना संना न'निफ्राय फन फैलायबाय हेलो Abo man please do visit Dimapur when you are back home too. Yeah, actually I'm planning to visit Dimapur once again. Dimapur is amazing, Sujata. I'll take you to also. Okay. Visits rang nursery una nahi boroli dang se sanwi jang methai rajab srad बर'खा गाना गावबोला आगैमोन ओंखाम उखैबाय बोलो गैला थांनांसिगोन डिउटि दङ नै दसेनि उनावनो आं डिउटियाव थांनांसिगोन ओमफ्राय ओंखाम जानानै थांनोसै ना सुजा जाना पड़ेगा मुझे ओके बिलिफां खाना रामसियारी रोसिता सुजा को अच्छा यही पढ़ा था ना बिलिफां खुशी यही थानायखौ नुयाब्ला जोबोर मोजां मोनो थैंक यू सो मच थैंक यू हैप्पी बर्थडे बिलिफां नों बिजि बेसेबां टाइमयाव मोनायो आबु काटारियाव काटाराव बेसेबां टाइमाव मोनायो ओके आगै काटारनिजों इन्डियानिजों टाइमा बांद्राय फाराग गैया काटारा इन्डियानिफ्राय 2.5 घन्टा लेट ओमफ्राय नोंथांमोननाव खैथायाव मोनायो बेनि 2.5 घन्टा एसे उनाव सानबानो जाबाय ना तो
Israel Hajwari, happy birthday to you. May God bless you. Thank you so much, Israel. मुझे जाना पड़ेगा. Born Lipser, just tell me, Rosita, if you have a map because I don't. Because I do not find the direction to your hat. बता map बताओ दोस्तों. Thank you so much, but I cannot tell बताऊंगी you. बोलो. I will tell you later. As Baglari blog. Happy birthday. Thank you so much, Susan birthday Nazari, to you. Sujata sister. Their VF James. क्या? Sujata sister, तेरा VF James है? अच्छा, बताओ. Nine James is my other Susan Nursery. आप पहले का vlog देखो, you will understand. Nice and weeble. जेम्स आदा से पूछो सुजा आपकी बहन है कि क्या है करके. ठीक है, वो भी लाइव आए ना. अब आंखौ इंग्लिश फोरोंहरदे. ओके आगै सना. नेक्स्ट टाइम हा. Anjalu Boro. Hello, Abo Sona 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 Abo Suja Sona. Okay. हाँ जी अंजलू. India या Nepal Asian chicken. क्रिकेट का देखने जा रही हूँ. गुड नाइट. Good night. सुजा पकड़ में भी जाना पड़ेगा. हाँ, रोसिता का भी ड्यूटी का टाइम हो चुका है. हाय People are समदन still बुल्गारी. watching. Thank you so much. Ang live first time live video. Hi, आंनि birthday celebrate खालामदों. नोंथांमोननि blessings आरो अननाय गासैनिबो थाखाय thank you so much. Thank you. आसा खालामो next बोसोरावबो नोंथांमोनजों लोगोसे बिदिनो आङो birthday celebrate खालामगोन. Actually आंनि टाइमा बहुत short. आङो डिउटियाव थांनांगौ दायो. बेखायनो ओमफ्राय ओंखामबो उखैबाय. ओंखाम जानानै थाबैनो डिउटियाव थांनोसै. आरो जायफोरा लाइव भिडिअ सफैयाखै बिसोर गासिखौबो थेंक इउ सो माच. थेंक इउ सो माच. लाभ इउ अल. जय बर' हारिनि. थेंक इउ. आरो आं जाय बिथांनिफ्राय बर्थडे विश एक्सपेक्ट खालामदोंमोन, आसा खालामदोंमोन, बिथाङा दाबो विश खालामहराखै. मिथिया आंखौ मा बोराबनानै दङ. 15 आगष्टनिफ्रायनो बोराबनानै दङ. आङो माबाफोर दाय मावदोंबा सरि बियो. सरि. ओमफ्राय बे बिथाङा मिथिखागोन आं जायखौ बुंदों. भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै. थेंक इउ स' माच. आरो माखासे आगैमोन आङो मेसेजखौ फरायस्लाबनो हायाखै. सरि बियो बिथांमोननिफ्राय ना. आरो दिनैनि दिनाव आं जाय बिथाङा आंखौ बोराबनानै दङ बिथांनियावबो निमाहा बियो. प्लिज आं माबाफोर दाय मावदोंबा निमाहा होदो. ओमफ्राय bye bye. Love you all. Good night so much. Good night. See you in next live. Bye bye. In next video. देखना जरूर. Thank you.